खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आं बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों BTRन चेनेल लोगोफोर जों फर्मार प्रेसिडेन्ट अफ एबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मिस्टार प्रमोद बर' सारा जोंजों लोगोसे BTRन चेनेलाव दङ नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे बाथ्रा मोनथिनो गोनां जिखुनु नोंथांमोना मोनथिखानायबो जानो हागौ बाट बे बाथ्राखौनो जों माखासे मोनथियैफोरनो मोनथिहोनो थाखाय आखायाव लादों लोगोफोर स' बिनि गेजेराव जों माखासे नैबे दा सोलिबाय थानाय माखासे बाथ्रा आरो फिउचाराव जागोन बा इयुनाव जागोन माखासे नैबे UPPL सरकार जुदि जायोब्ला मा बिनिफ्राय बेनिफिट बा प्रफिट मोननो हागोन बिनि सोमोन्दै जों माखासे बाथ्रा सावरायगोन आरो लोगोसे सारनि सायावहाय माखासे गोबां फेक एकाउन्ट खुलिनानै ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा भाइरेल खालामगासिनो दङ आरो सारखौ माखासे अयथासारबो खालामनो नाजागासिनो दं बेनि सोमोन्दै जों माखासे सावरायगोन स' सारखौ जों सिगांग्रो खुलुमनाय जासिबाय आरो बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय सारा जुदि दायो दासान्दिथ' सारा बे UPPL प्रेसिडेन्ट जाना दङ नङा होमबा स' बेवहाय दायो बे UPPLआ गोबां मिजिं लानानै फैदों जानांगौ जोंनि बर' हारिनि थाखाय बा बर' हारिनिल' नङा गुबुन जाथि जाय मानसिफ्रा जोंनि बे BTR जागोन बा BTR जाबाय बा BTC बेवहाय देरा लानानै दं नङा होमबा स' बिसोरखौ सापर्ट खालामगोन बे खेत्रआवहाय जुदि बुंनो थाङोब्ला बे UPPL पार्टिया सरकार जुदि जायोब्ला इउथ जाय सेंग्रा सिख्ला बिसोरनि थाखाय मा राहा लानाय जागोन बिसोर मानसिफोर माने फरायसाफोरनि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार सोंलु आं गिबियावनो फंबायनि गेजेरजों बे चेनेलनि नायगिरिफोरखौ साबायखर बावो आरो बरायो दा बेवहाय बयनिख्रुइ गोनांसिन कुइसनानो जाबाय दा इयुथफोरखौ लानानै मानोना मोनसे फेमिलिनि मोनसे माहारिनि मोनसे रायजोनि मोनसे हादोरनि एबा गासिबो मुलुगावनो जोंनि इयुनखौ जायफोर दैदेनगोन बिसोर जाबाय दानि इयुथफोर दा बेनिखायनो जों दानि इयुथफोर एबा लाइमोनफोर बेखौ जुदि मोजां डाइरेक्सन होनो हायोबा बिसोरनो जुदि मोजां फेसिलिटि होनो हायोबा बिसोरखौ जुदि मोजां मोनसे गाइड खालामनो हायोब्ला अब्लासो जोंनि इयुना मोजां जागोन दा बेखौ लानानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि थानाय समावबो जोङो गोबां खामानि मावनो नाजादोंमोन दा बिसेसके लाइमोन होनना बुङोबा बेवहाय बिनि बांसिन अनजिमायानो फरायसा दा जायफोरनोखि हाई स्कुलनिफ्राय लानानै कलेज इउनिभारसिटिसिम दङ बिसोरो माने लाइमोन आरो बिसोरनो फरायसा दा गुबैयै फरायसाफोरनि थाखाय जों खामानि मावनांगोन दा बेवहाय गिबिसिन खोथाया जाहैबाय जायफोरा दिनै थाखो सेनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम फरायगासिनो दङ बै फरायग्राफ्रा क्वालिटि एजुकेसन मोननो हादोंना हायाखै जुदि क्वालिटि एजुकेसन मोननो हादोंबा बिसोरो गावनि जिउखौ गावनो दैदेननो हागोन जुदि बिसोरो क्वालिटि एजुकेसन मोननो हायाखैब्ला अब्ला गाबोनो बिसोरो ग्रेजुवेट जानानैबो मोजां मोनसे खामानि नागिरना लानो हानाय नङा आरो दा बिनिखायनो नुदों जे दिनै जोंनि लेखा गोरोंफोरनि गेजेरावबो गोबाङानो दिनै आनइमप्लयड जानानै दङ आरो बेराफारसेथिं मा जादों जोंनियाव सोलोंथाइनि थासारिया मोजां नङैलाय मोजां सोलोंथाइ मोननो हायैलाय आरो माखासे प्रफेशनेल कर्सफोराव थांनो हायैलाय जोंनि फरायसाफ्रा नांगौ बायदियै इमप्लयमेन्टखौ मोननो हायाखै गुबुन फारसेथिं थासारिया मोजां नङा न'खरनि अबस्थाया मोजां नङा रांखान्थिनि जेंना बेफोरखौ लानानै एनि स्टेन्डार्ड जोंनि लाइमोनफ्रा ड्रप आउट जायो जेरै सोरबा मेट्रिकखौनो होआ सोरबा मेट्रिक होखांनानै गारो स्कुलखौ सोरबा हायार सेकेन्डारि आनजाद होआ हायार सेकेन्डारि होखांनानै गारो डिग्रि होआ डिग्रि होखांनानै गारो बेबायदि गोबां ड्रप आउट जानाय जोंनियाव हाजार हाजार लाइमोनफोर दङ दा बेनिखायनो जायफोरा स्कुल कलेजाव दङ बिसोरखौ जोङो सापर्ट खालामनांगोन जाहाथे क्वालिटि एजुकेसन मोनो जायफोरा स्कुल कलेज गारनानै ओरैनो दङ बिसोरखौ जोङो लाबोनांगोन मेन स्ट्रिमाव माबा नङा माबा खामानि मावना जानो हानायनि थाखाय बिसोरखौ केपासिटि बिल्डिंनि थाखाय स्किल ट्रेनिं बा बायदिसिना जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्था खालामनांगोन आरो बिनि गेजेरावनो जायफोरानोखि बाहेरायाव थाहैबाय दा बाहेरायाव थाग्राफोरनि गेजेराव सोरबाया फरायनो थांदों साख्रि मावनो थांदों बेथ' मोजां नाथाय जायफोरा हाजिरा मावनो थांदों इन्डास्ट्रियाव ना इन्डास्ट्रि बायदिसिना इन्डास्ट्रिफ्राव बैसोरनि फिउचारा माने बारा मोजां नङा मानोना बोलो थाजासिम मावगोन बोलो गैया जाबा फैनानै थाफैगोन आरो बेयाव फैनानै बिसोर मा मावनानै जागोन दा नंखायनो बिसोरनि जि इमप्लयमेन्ट बिसोरनि जि बियो प्राइभेट सेक्टरावनो जा गभर्नमेन्ट सेक्टरावनो जा बा पार्सनेल सेल्फ जि इमप्लयमेन्ट बै लाइनाव बा एन्टारप्रिनारशिप डेभेलपमेन्ट
बै लाइनाव बिसोरनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन दा ओंखायनो जुदि UPPL नि गभर्नमेन्ट फैयोब्ला अब्ला बिनि थाखाय जों प्लेनिं खालामगोन मानोना बे फिल्डआव आङो 22 बोसोरनि बारा खामानि मावबाय माइग्रेन्टस वार्कारनि थाखाय माइग्रेन्ट वार्कार्स प्लास जोंनि जे लाइमोनफोरनि फिल्डआव बिसोरखौ बोरैहाय काउन्सिलिं खालामनांगो बिसोरखौ बोरैहाय मोटिभेसन खालामनांगो आरो सोर इयुथा मा केपासिटिनि हारि लायै हारि केपासिटिया जुदा जुदा जायो दा जोंनि हारिनि गोबां मानसिफ्रा मा जायो हारसिं मावनाय खामानिफोरखौ हानो नागिरा ज' हायो साब्रै साबा लोगो नांनानै खामानि मावनो हायो आरो ओंखायनो जोंनि मानसिफ्रा गोबां गलादार गैया गोबां हारसिं मावनाय बिजनेसफ्राव गैया बारा आइडिया गैया ओंखायनो बिसोरखौ जों केपासिटि बिल्डिंखौ खालामनांगोन नाथाय जोंनि मानसिफोरा बिराद हार्ड वार्किं गोरा खामानि मावनो हायो आरो धैर्यबो दङ जोंनि मानसिफोरनियाव आरो गोबां डिसिप्लिन आरो सिनसियार दा जोंनि मानसिया सोरबा सासेनि ड्राइभार जादोंबा सोरनिबा माबा मोनसे खामानि मावनायाव हेल्प खालामदोंबा बै गुबुन हारिनि मानसिया बिराद अनो कारना जाबाय बिराद डिसिप्लिन बिराद अनेस्ट सिम्पल जोंनि बर' जोंनियाव गोबां मोजां गुनबो दङ नाथाय दानि मार्केटखौ दानि जि मार्केटआ माबायदि मानसि नागिरदों माबायदि हिउमेन रिसोर्स नागिरदों बैखौ नायनानै जों पलिसिखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावनांगोन सेन्स जालांनो हानांगोन आरो स' ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जुदि UPPL पार्टिया माने सरकार दायोब्ला एग्रिकालचार सेक्टरनियाव मा रिफर्मस माने माबोरै सोलायनाय लाबोगोन आं बेयावबो साबायखर बावो सासे लाइमोनब्लाबो जि सोंलुआ नोंनिफ्राय फैदों बे जोबोद मोजां मानोना एग्रिकालचार सेक्टरानो जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिन मानोना जोंनियाव नायदो माने 80% आबाद मावो दा दिनै नो डाउट मानसिफ्रा हा गैबांला मोसौ गैबांला नाथाय जोंनि जि साननाय हनाया दाबो आबादनि फारसेसो बारा बोयो जोंनि गोसोखौ दा बे बिथिङाव मार्जिनेलाइज फार्मार होनना बुङो हा हु गैजायै आबादारि माखासेया जाबाय मा एसे एनै हा थानाय आरो गोबां हा थानाय बेबायदि मानसिफोरखौ जों राननो हायो दा हा हु गैयैया नाथाय बे आबादारि बे हा हु गोनांनि आबादखौ मावनो हायो आरो हा हु गैयैफोरा एसे खम हा जायफोरानोखि बिगानै बिगाथाम हा दङ बियो मोसौजोंबो ट्रेक्टरजोंबो मावनो हाया बिसोरखौ दायो कन्ट्रेक्ट फार्मिं खालामनो हायो दा बेखौ नाथाय मा जाबाय एग्रिकालचार पलिसिया मोजां जानांगोन दिनै भारत हादोराव भारत सरकारा नरेन्द्र मदि फैनायनि उनाव मोनसे स्किम लाबोदों बिथाङा डाबलिं फार्मार इनकाम होननाय माने आबादारिफोरनि जि इनकाम बियो डाबल जानांगोन दा डाबल जानांगौबा मा खालामनांगोन बियो दा जेरै मावबाय थादों बिनिख्रुइ डाबल मावनांगोन डाबल मावोबा बिनि रांखान्थिया जौगागोन मानोना सासे आबादारिया आबादखौ गारनानै बियो गुबुन खामानि मावनो हानाय जोंनि गामि ओनसोलाव स्कप गैया दा ओंखायनो बे आबादखौनो मावनांगोन नाथाय बोसोरसेयाव खेबसेल' आबाद मावनानै दानि जि थासारि बेवहाय माने रांखान्थिया जोबोद जौगाबाय खम बिबांनि फैसा मोननानै न'खरा सोलिनो हाया दा बेनिखायनो गभर्नमेन्टआबो बुंदोंमोन डाबलिं फार्मार इनकाम बिनि थाखाय जि नांगौ सापर्टखौ गभर्नमेन्टआ होनो थाखाय रेडि नाथाय जोंनि बेलायाव मा जाबाय दा जोंनि फार्मारफ्रा ट्रेडिसनेल फार्मारानो बांसिन जोङो दाबो प्रफेसनेलि बेखौ लानो हायाखै आन्ध्रानि बायदि पान्जाबनि बायदि गुबुन ओनसोलनि बायदि लानो हायाखै नाथाय बिनि गेजेरावनो जोंनियावबो 1% इसे बिबांनि आबादारि ओंखारबाय जायफोरखौ प्रग्रेसिभ फार्मार होननानै बुंदों माने जौगाफुनाय आबादारि सोरबा ओरैबायदि मोजां थालिर मावदों सोरबा ओरैबायदि मोजां बैग्रि मावदों सोरबा ओरैबायदि मोजां स्ट्रबेरि मावदों सोरबा ओरैबायदि मोजां नोङो बायदिसिना मैगं थाइगंखौ मावदों जोगोनारनिफ्राय लानानै सोरबा ओरैबायदि मोजां माइ मावदों दा जोंनियावबो माखासे फार्मारा प्रग्रेसिभ फार्मार जाबोहांदों दा बेवहाय मा खालामनांगोन होनना बुङोब्ला गभर्नमेन्टनिफ्राय सापर्ट नांगोन दा एग्रिकालचारा जाबाय BTC नि मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट दा आं बे 17 बोसोराव आं बेखौनो सारप्राइज जादों जे जोंनि जाय एग्रिकालचारनि EM बा जोंनि BTC सरकार बिथांमोना एग्रिकालचारखौ जौगाहोनो थाखाय जेरैबायदि प्रजेक्टफोर लानांगौमोन बेखौ लायाखै दा जानो हागौ नांगौ बायदियै थाखा फैसाखौ मोनाखै भारत सरकारनि नाथाय थाखा फैसा गैयाब्लाबो जोङो ट्रेनिं होनानै बायदिसिना प्रजेक्ट बानायनानै स्किम बानायनानै जोङो बेखौ जौगाहोलांनो हायो दा जोंनि हाया ओरैबायदि मोजां नोङो लेमन गायनो हायो लेमना बिराद मोजां जायो जोंनियाव हर्टिकालचारनि थाखाय जोबोद मोजां जोंनि हाया माइ मावखांनानै बेसर मावनो हायो आरो इसे इरिगेसन बानायबानो माइखौबो जों खेबनै खेबथाम मावनो हायो जोंनि ओनसोलाव रायजो जाग्रा गुबुन हारि बांगालफ्रा खेबनै खेबथाम मावगासिनो दङ बिसोरो मेसेङावबो बिसिनियाव थाङोबा दायो फोथारा गोथां जाना दङ दा बेफोरखौ नायनानै दिनै जोंनि हारिनि गेजेराव एग्रिकालचार एन्ड एलाइड एग्रिकालचार होनबा एग्रिकालचारा हारसिं मायावनो जोबा बियो एग्रिकालचार एन्ड एलाइडखौ जों डेभेलप खालामनांगोन एग्रिकालचारजों ना फिसिनाय
दाउ अमा फिसिनाय मोसौ फिसिनाय बे गासैखौबो जोङो जि एनिमेल हासबेन्डारि बेजों लोगोसे जोंहा मा होनो लाइफ स्टक बे गासैखौबो ज' खालामनानै फिसारि जोङो मोनसे एग्रिकालसार सेक्टरखौ जौगाहोनो हायोबानो जोंनि रांखान्थिया कुइक डेभेलप जागोन आरो बेवहाय मोनसे इम्परटेन्ट बिथिङा नैबे जाहैबाय जोंनि गभर्नमेन्टआ दायो साख्रि होनो हाया भारत सरकार जाथो आसाम सरकार जाथो बिटिसि जाथो दा दिनै बिटिसिआव माखासे कन्ट्रेक्सुवेल साख्रि होनानै गोदाव सोराव माखासे मानसिफ्रा साख्रियाबो रेगुलार जाया माया दा बेफोर मानसिफोरखौ खिन्थु बांसिनखौनो मा खालामनो हायो एग्रिकालसार सेक्टराव जुदि गोसोब्ला जोङो बिसोरखौ इमप्लयमेन्ट होनो हायो दा बै बिथिङाव आङो जोबोद खामानि मावनो गोसो आरो बे बिथिङावसो जों कुइकलि जौगानोबो हागोन मानोना अलरेडि जोंनि मानसिफ्रा बेयाव दंखायो 80%आ बिसोरखौ जास्ट जों सापर्ट होनांगौ ट्रेनिं होनांगौ आरो गभर्नमेन्ट स्किमनि गेजेरजों जोलै होनाय हासार होनाय ट्रेक्टर सेक्टर जगायनाय इरिगेसन मोजां खालामनाय बेफोरखौ खालामना होबानो बिराद जौगालांगोन बे ठीक আছে ओमफ्राय बिनि गेजेराव पिपल पार्टिया जुदि देरहायोब्ला सरकार दायोब्ला इडुकेसननि सायावथ' सारा दहाय बुंबावबाय अब्लाबो नोंथाङा इडुकेसननि सायाव बेलायाव आरो बुंबावनो दंबावो नामा इडुकेसनानो जोंनि जोबोद मोनसे गोनां आयदा मानोना हारि मोनसेया जौगानांगौब्ला सोलोंथाइखौ नागारनानै जाया आरो दिनैनि समाव हारिया जौगानाय मोनसे हारिखौ जौगानाय हारि होनना बुङोबा बिनि सोलोंथाइखौ नायो रांखान्थि आरो सोलोंथाइ दा बे बिथिङाव सोलोंथाइखौ नागारनानै जोङो खुनु दिन हारि दानो हानाय नङा दा बेनिखायनो दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादाव जों थानाय समाव जोङो 2006 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइनि खामानि मावनो आखायाव लादोंमोन जोंनियाव नुबाय जे बर'ल' नङा ट्राइबेल माहारिनियाव सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव जि सांग्रांथि बियो जोबोद खमथार जायनि थाखाय दिनै जोंनियाव हायार इडुकेसन लानाय मानसिनि अनजिमाया जोबोद खम डाक्टार इन्जिनियारनि अनजिमाया जोबोद खम जोंनिल' नङा गोबां ट्राइबेलफोरनि नाथाय येस ट्राइबेलफोरनि गेजेरावनो नर्थ इस्टआव मिज'फ्रा जोबोद जौगानाय नागाफ्राबो जौगानाय दा गोबां हारिफोर दङ ट्राइबेलनि गेजेरावनो आसामाव दिनै मिसिंफ्रा जोबोद जौगानाय खेबफ्रोमबो आइएस एग्जामनि रिजाल्ट होयोबा इउपिएससिनि साथाम साब्रै थाखायो बिथांमोननिया एपिएसनि रिजाल्ट होयोबा आसाम पाब्लिक सार्भिसनि कमिसननि बेवहाय बिथांमोना 20-25 जन गाहाम थायो मालाबा मिसिंफ्रा बिसोर जोबोद जौगानाय नाथाय येस नाथाय जोंनि बेलायाव मा जादों जोङो हारि हिसाबैनो सोलोंथाइखौ जोङो गोनांथार मोनसे आयदा होननानै गोबां मानसियानो दाबो एक्सेप्ट खालामनानै लायाखै दा बिनिखायनो जोंनियाव गोनां जादों मा फार्स्ट जोंनि हारि हिसाबैनो मोनसे थांखि लानांगोन जे जायखिजाया थासारियावनो जोङो गोग्गो सोलोंथाइ लागोन नांगौबा जोङो गोरिब गुन्द्रानि मानसिफ्रा दिनै जि अबस्थायाव दङ बेजोंनो जोङो फोरोंनांगोन गोरोंफ्राथ' फोरोंखाबायानो आरो जोंनि जि सरकार दायो बड'लेण्ड सरकार बे सरकारावबो मोनसे पलिसि फैनांगोन जे गुबुन आयदाखौ एसे खम खालामब्लाबो जेरैखिजाया सोलोंथाइखौ जोङो गोसो होनांगोन जेरैखिजाया गोजौआव लांनो थाखाय अब्लासो जोङो हारिया जौगानो हागोन आरो सोलोंथाइखौ मेइन फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो स्टार्ट खालामनांगोन दा जोंनियाव मा जादों आसाम हिसाबै जोंनियाव माखासे स्कुला भेन्सार माखासे स्कुला प्रभिन्सियेलाइज माखासे स्कुला प्राइभेट पलिसिया मोजाङै खाराखै फारसेथिं बेराफारसेथिं राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइखौ लानानै रावबो जेबो साना दा बिथांमोना सानैनि थाखायनो दिनै पलिसिसफ्रा मोजां जायाखै दा दिनैनि समाव जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार दङ बेवहाय गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो थाखाय जोंनि फोरोंगिरिफोरखौ मटिभेट खालामनांगोन आरो लोगोसे जों बिसोरखौ सापर्ट होनांगोन आरो पेरेन्ट टिचार आरो पिउपिल्स फरायसाफोर फोरोंगिरि आरो गार्जेनफोर बिनि जि रिलेशनशिप सोमोन्दो बियो मोजां नङा बारा जेराव माने दिनै प्राइभेट स्कुलफ्रा गार्जेन मिट लायो मा मिट लायो आरो थांनानै न'आव गार्जेनाबो गाइड खालामो ओंखायनो बिसिनि गथ'फ्रा मोजां जालाङो जोंनियाव गभर्नमेन्ट स्कुला फोरोंगिरियाबो इन्ट्रेस्ट लाया फरायसाफ्राबो इन्ट्रेस्ट लाया फारसेथिं जोंहा गार्जेनाबो इन्ट्रेस्ट लाला क्वालिटिया गाज्रि जाबाय दा नाथाय गभर्नमेन्ट स्कुलाव बांसिन स्कप दङ जेरै दिल्लीयाव दिनै अरविन्द केजरिवालनि गभर्नमेन्ट फैबाय मनीष सिसोदियाया डिपुटि चिफ मिनिस्टारा बियो इडुकेसननिबो बियो मिनिस्टार दा बियो सोलोंथाइखौ ओरैबायदि सोलायबाय अल इण्डियायावनो दिल्लीया टप जाफैबाय मोनसे समाव केरेलाया माने फार्स्टमोन मिज'रामा बिराद गोजौआवमोन दा जों नायोबा नुयो मा जे गभर्नमेन्ट स्कुलनि टिचार्सफ्रा ट्रेनिं मोनो फेसिलिटिसफोरखौ मोनो मालायफ्रा प्राइभेट स्कुला बेथना जोबोद खम मोनो नाथाय गभर्नमेन्ट स्कुलनियाथ' बिराद मोजां सेलारि मोनो दा बे गासैखौबो थासेयावबो सोलोंथाइया जे जोंहा मोजां जानांगौ जौगानांगौ गुन गोनां जानांगौ बैखौ जोङो गासैबो माने फकास खालामनो हायियाव गोसो होनानै खामानि मावनो हायियाव जोंनि सोलोंथाइया बिराद माने गाज्रि अबस्थायाव गोलैना दङ दा ओंखायनो आङो बेखौनो खावलायगोन सासे बर' फिसा हिसाबै जोंनि जिखिनि स्कुल कलेज दा जोंनि आखायाव अन्तत' दङ बेवहायनो जोङो सोलोंथाइखौ गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय नाजानांगोन ठीक আছে थेंक इउ आरो बिनि गेजेराव जोंनि बिटिसि बिनि सिङावहाय गोबां सिगांनिफ्राय एसे एनै कारापसन
नुबोहांबाय नङा होमबा स' बे कारापसन जाय नुनाय स' बिनि बेलायावहाय जुदि इउ पि पि एल आ सरकार दायोब्ला बे कारापसननि सायावहाय माबोरै सोदांनाय लाबोगोन बा माबोरै सेन्स लाबोगोन औ बे दा करापसना माने जेरावबो करापसना जादों एफा एनै सोलिगासिनो दङ आरो इन्डियायावबो इमारजेन्सिनि उनावनो भारतआव माने सरकार सालायनायनि जे नेमखान्थि बियो कराप्ट जादों होनना मानसिफ्रा बुंनो नागिरो आरो बियो फैयै फैयै बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि महर लादों आरो बयबो नुदों बोसोरब्रै बोसोरबा सिगाङाव बिराद गिदिर गिदिर स्केन्डेल जादों इन्डियायाव स्केम फैदों 2G स्केम माबा स्केम बिनि थाखाय मोनसे समनि नखर मन्त्रि फाइनान्स मिनिस्टार चिदाम्बारामाबो जेलाव थांबाय मोनसे समाव राजाया जेलाव थांदों कंग्रेस गभर्नमेन्टनि समाव दा बिराद गिदिर गिदिर मानसिफ्रा माने जेलाव थांदों दा बेफोरखौ नायनानै करापसना जे जादों बे सिउर दिनै लालु प्रसादआबो जेलाव दङ प्रफुल्ल महन्तनि सायावबो बेबायदि केस दङमोन दा बिनो फैयै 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 काउन्सिलाव फैबाय दा काउन्सिलाव मा जादों स्टेट गभर्नमेन्टआव इसेबां नेमखान्थिया गोरा बिनि उनावबो करापसन जादों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव नेमखान्थिया जोबोद गोरा बिनि उनावबो जादों दा काउन्सिलावथ' नेमखान्थियानो जोबोद गुरैथार दा बेखौनो स्कप लानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ जोबोद माने सिस्टेमखौ एक्सप्लइट खालामनानै करापसनखौ खालामदों दा बेवहाय मोनसे सोंलु फैदों जे जोंथ' मोनसे गोब्राब थासारिजों जुजिना फैनाय हारि दिनै BSc मोननो थाखाय BTC मोननो थाखाय जोंहा हाजार हाजार मानसि थैनो गोनां जादों ओरैनो जों मोनाखै आरो बै सोमावसारनाय समाव जोङो बिराद मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन जे जों मोनसे गेरेमसा हारि दागोन सोबख'नाय नासयनायनिफ्राय उदां जागोन गादबनायनिफ्राय उदां जागोन दा गोहोखौ मोननाय लोगो लोगो जोंबो एखे खामानिखौनो मावनो आखायाव लादों दा जोंनि थाखायबो बियो बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज जागोन गाबोन सरकाराव फैनायनि उनाव मानोना सिस्टेमानो कराप्ट जानानै दङ फारसेथिं पलिटिशियानफ्रा जायफोर दङ दा जों जायफोर फैगोन बिनि गेजेरावनो सोरबा सोरबा हयथ' माइन्डआ सानगोन जे जों पावाराव फैनाय लोगो लोगो फैसा एसे एनै मोनजागोन मागोन जागोन बे बयनियावबो थागोन नाथाय जोङो मोनसे फकास खालामनांगोन जोङो मोनसे गोख्रों नोजोर होनांगोन जेरैबायदि नरेन्द्र मदिया बुंदों ना खाउंगा ना खाने दुंगा सोरबाया जादोंबो जानो हानाय दायो गभर्नमेन्टआव नरेन्द्र मदिया गाव क्लियार जादों जे आं जायाबो जानोबो होआ दा अल इन्डियायाव माखासे लेभेलाव चेक जादों ओंखायनो काउन्सिलावबो आं फोथायनाय दङ गाबोनो जोङो माखासे गुड गभार्नेन्सनि थाखाय जोङो गभार्नेन्सखौ जों स्टार्ट खालामगोन फार्स्ट करापसनखौ चेक खालामनांगौबा औ मानोना नायदो जे मोनसे फाइलखौ मोनसे टेबोलनिफ्राय मोनसे टेबोलाव लांनायनि नामाव बिराद फैसा जायो टेन्डारफ्रा जाया कुनु ट्रेन्सपारेन्ट नङा दा बै सिस्टेमखौ थिक खालामना लानानै ट्रान्सपारेन्टलि जुदि पलिसिफोरखौ लाङोबा आरो लिडार लेभेलनि मानसिफ्रा जाय दैदेनगोन बेखौ बै मानसिफोरनि माइन्डसेटआ जुदि कराप्ट नङाब्ला गाव फार्म जानो हायोब्ला जे आं जाया औ माने आं बे फैसाखौ जाख्ल'आ बे रायजो राजानि थाखाय फैनाय रायजो राजानि थाखाय बाहायगोन मानोना नों सासे EMआ सासे GMआ गाव सोलिनो थाखाय बेवहाय माबा मोनसे फैसा हमनाय थाखागोन बे सेलारियानो जा जियानो जा इनसेन्टिभआनो जा जियानो जा औ ओंखायनो खामानि मावा फैसाखौ जाख्ल'आबानो बियो थांना थानो हानाय नङा बिदिसो जानाय नङा थांना थानायनि राहा लामाया दंखायो दा बेखौ फकास खालामनानै जों जेब्ला गभार्नेन्सखौ खालामगोन गामि गामि कम्पिउटार इन्टारनेट बसायनानै एप्लिकेसनफोरखौ बिजों लानाय खालामगोन जों गामिनिफ्राय अब्ला जोंनि जाख्ल'नाया एसे खमायगोन औ आरो बेजों लोगोसे नैबे जि करोड़ थाखा फैनाय बिनि बाजेट प्रभिजना मोजां जानांगोन ट्रेन्सपारेन्ट जानांगोन आरो बेजों लोगोसे बेबो गासैबो बे डिजिटाइज जानांगोन बियो आखाइजों आखाइ लांनाय नङा गासैखौबो माने पेपारलेस डिजिटेल जाजोबनांगोन अब्लानिया मा जागोन बियो डिसप्ले जाबाय थागोन रेकर्ड जाबाय थागोन बेखौ इजिलि सोरबाया जानो होना जानो हानाय नङा दा बेवहायबो सोरबाया नाजागोन जानो थाखाय नाथाय लिडार मानसिफ्रा बेखौ चेक खालामनाय बिनि गोख्रों मोनसे राहा लामा लानांगोन आरो करापसनानो मोनसे वे नङा जे गभार्नेन्सनि दिनै जायफ्रा गभार्नेन्सनि सरकार सालायग्राफ्रा करापसनखौनो मोनसे लामा होनानै लादों थाखा खामायनायनि दा थाखाखौ सोर खामायगोन जायफ्रा बिजनेस मावगोन जायफ्रा कन्ट्रेक्ट मावगोन बिसोरो थाखाखौ खामायगोन नाथाय पलिटिशियानफ्राबो जेराव कन्ट्रेक्टर जानो नागिरो बे खामानिफोरखौ मावनो नागिरदों बेवहायसो गड़बड़ा फैदों माने सासे पलिटिशियानानो बे गावनो कन्ट्रेक्टरबो जानो नागिरदों बिजनेसमेनबो जानो नागिरदों सासे मानसिया मोनसे खामानिखौनो मावनांगोन आरो बिराद मोजाङै मावनांगोन गतिके दिनै बेवहायनो गोरोन्थिया जादों आरो बेवहायनो करापसना बारानिफ्राय बारा जादों स' लोगोफोर जों दायो फर्मार प्रेसिडेन्ट एबसु नि जोंहा प्रमद बर' सारा दङ नोंथांमोना गोबां माखासे नलेज मोनथिनो हाबाय कि जुदि इउपिपिएल पार्टिया जुदि सरकार दायोब्ला मा सेन्स जागोन आरो लोगोसे आं माखासे कुइसन सोंबावगोन बिनि गेजेरावहाय
दायो सारा बुंदों कि इयुथ जेनेरेसन नैबे दा सेंग्रा सिख्ला दा फरायफुनाय गथ' गथाय स' बिसोरखौ माखासे सेन्स फरायनायाव माखासे सेन्स लाबोगोन आरो बिनि गेजेरावहाय माइग्रेन्ट्स वर्कार जाय मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जाय आनएजुकेटेड पिपल फरायनाय गैया बिसोरो बाट गावनि न'खरखौ सलायनो थाखाय गोजान गोजान जायगायाव खामानि मावनानै जाहैनो गोनां जायो बिसोरनि थाखाय जायगायाव लकेलावहाय एसे जायगा फुवारनानै होनाय बानायनानै होनाय नैबेखौ इउपिपिएल सरकारा सानगोन जुदि सरकार जायोब्ला आरो बिनि गेजेरावहाय दंबावो एग्रिकालचार सेक्टरावबो गोबां रिफर्म माने चेन्ज लाबोगोन सारा बुंदों जोंजोंथ' दायो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' सारा दङ स' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो माखासे बाथ्रा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय बुंबावदों कि एजुकेसना बोरै डेभेलप जागोन बिनि सायावबो सारा खोन्थाखाबाय आरो बिनि गेजेरावहाय करापसना माखासे गोबां चेन्ज जागोन दायो नोंथांमोना गोबां बाथ्रा बुङो सिं माखासे भाइरेल खालामो ससियेल मिडियायाव दा सारा गावनि खुगानिफ्रायनो नोंथांमोननि सिगाङाव माखासे माने राव होदों कि करापसनखौ जों चेन्ज खालामगोन आरो जों ओरैबायदि बुंदों कि नरेन्द्र मोदीआ जुदि ओरैबायदि बाथ्रा बुंदों मैं भी नहीं खाऊंगा और किसी को भी नहीं खाने दूंगा माने आंबो जाया आरो रावखौबो जानो होआ नैबे पलिसिखौ सारा माने इउज खालामगोन बाहायगोन होननानै बुंदों स' नोंथांमोना बेखौ राव माने दिनै बे बिएम सोदोब चेनेलाव नुनो मोन्दों माखासे आं बाथ्रा दिनै बुंबावनो सानदों सारनिफ्राय खोथाखौ मिन्थिनो लुबैदों सारा जे बे इउपिपिएल पार्टियाव हाबनो गोनां जादों स' नोंथाङा मानि थाखाय हाबनो गोनां जाखो बे माखासे बाथ्रा माने जोंनिफ्राय सोंनाय जादों सारा जुदि होनो हायोबा आरोना जे नोंथाङा मा सानो जे नोंथाङा इउपिपिएल पार्टियाव माने इउपिपिएल पार्टि मिन्स पलिटिकेलाव माने हाबनो गोनां जाखो बियो बिराद गोबाव समनि आंनि पलिसि नङा बा डिसिसनबो नङा बियो ओंखायनो आङो हारसा चेनेलफ्रावबो बुंदों आरो बर'नि माखासे पर्टेल निउसफ्रावबो बुंनाय जादों जे राजखान्थिया आंनि एमबो नङा अबजेक्टिभबो नङा आरो लोगोसे आंनि निसाबो नङा पेसाबो नङा बिदि होननानै आं बुंबोदों दा गुबैयै जेला थामथि बर' गोरोबथा जाबाय बे थामथि गोरोबथा जानायनि सिगाङाव थांनाय 10 बोसोरनि थाखाय बर' जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जों नारा नाथा नाजालायनाय जादोंमोन आरो बेयाव गोबां राहा लामानि गेजेरजों राजा लामायाव ओंखारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय गोब्राब माखासे दान्थे बिदान्थेजों गभर्नमेन्टजों सावरायनाय बेबायदि गोबां राहा लामा लानायनि गेजेरजों जोंनि गोरोबथाया जानानै फैयो आरो बे गोरोबथाया जानाय लोगो लोगोनो मोनसे कमन बयनिबो मोनसे अपिनियन बेवहाय डेभेलप जादों बिल्ड जादों कि बेवहाय एबार माने सागानगिरिफ्रानो सासनाव फैनांगौ आरो बै एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दा बियो सिगांबो जादोंमोन बिएससिनि समावबो सागानगिरिफ्रानो सालायदों बिटिसिनि समावबो सागानगिरिफ्रानो सालायदों आरो एबारबो बयबो हास्थायदोंमोन जे सागानगिरिफ्रानो बेखौ सालायनांगौ आरो जिखिनि माखासे इउनिभार्सिटि कलेज बायदि बिनानै लाबोबाय बा बायदिसिना पावार बिनानै लाबोबाय बेखौ मोगथाङाव महर होनांगौ अब्लानो बियो साक्सेसफुल जागोन औ बिदि होननानै बयबो मोनसे कमन मोनसे कल बेयाव लाबोदों आरज मोनसे बेजों लोगोसे आरो मोनसे थासारिया जाबाय मा जे 17 बोसोर बिटिसिआव जायफोरा सरकार सालायदों बिथांमोनखौ लानानै बर' हारिनि गेजेरावबो गोजोननाय गैया दायो आरो गुबुन हारिफोरनि गेजेराव खुद्रिनाया बारासो बारा जाबाय दा गुबुन हारिफ्रा बुंनो नागिरो जे बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा साख्रि बाख्रि थाखा फैसा गावसोरनो जाजोब्बाय जोंनो जेबो होआखिसै दा नंखायनो बिथांमोना बर' बायदिसिना खालामनानै बर'फोरनि हेंथायै जुजिनो हमबाय दा बेवहाय बिराद मोनसे रिभलिउसन जाबोगासिनो दङ जोंनि हेंथायै दा बेखौबो जोंहा जेरैखि जाया फोजोबनांगौ फारसेथिं एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनांगौ फारसेथिं जि सिस्टेम दङ बे सिस्टेमाव मोनसे सोलायनाय लाबोनानै बयखौबो बजबनो हानाय बर' हारिनि गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै गासैबो थाखोनि सुबुङा मोनसे गभर्नमेन्टनि बेनिफिटखौ जाहाथे मिनिमामबाबो मोननो हायो जायखौनिखि 17 बोसोर मोनाखै होननानै बिथांमोना दिनै सानदों बा मोनमाराखैबो दा बेखौ जोङो मिनिमाम मोजां मोनसे पलिसि बानायनानै रायजो राजानो होनो हानायनि थाखाय मोनसे बेबस्था खालामनांगोन आरो बेजों लोगोसे गुबुन हारिफ्रा जे दिनै नैबे जि खुंथाय बे खुंथायनि सायाव जे गाज्रि मोननाय खुद्रिनाय फैबाय बेजों लोगोसे जोंनि हारिखौबो गाज्रि मोनफालांबाय दा बेखौ लानानै दिनै मोनसे चेन्ज लाबोनांगोन दा चेन्ज लाबोनांगौबा सोर लाबोगोन दा बिनि थाखायनो गोबाव समनिफ्रायनो इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव रबिराम नार्जारि बिथांनि दैदेननायाव बिपिपिएफ हान्जाखौ लाबोनाय जादोंमोन आरो बिपिपिएफ हान्जाखौ लाबोबाय थानायनि गुबै जाहोना जाबाय मा जे जि समाव बिपिएफखौ मानसिया गाज्रि मोनगोन अब्लानिया बेवहाय अल्टारनेटिभ मोनसे बर'नि हान्जा थानांगोन जेरावनोखि थोंजोङै गोहोआ बिनियाव फैगोन नङाब्ला मा जागोन जे बे गोहोआ मालायनियाव थांगोन दा बे बिपिपिएफआ मोनसे समाव डिजल्भ जाबाय पिसिडिआर जाबाय बिनि उनाव इउपिपिएल जोनोम जाबाय दा दिनै ओरैबायदि मोनसे थासारि फैबाय
जे 17 बोसोर सासन सालायनायनि उनाव BPPF खौ गाज्रि मोनबाय दा गाज्रि मोननाय लोगो लोगोनो बर'फ्राबो होसोबोगासिनो दङ BJP आबो होसोबोगासिनो दङ कंग्रेस UDF आबो होसोबोगोन दा जों जुदि गैयामोनब्ला बियो दिनै गोहोआ डाइरेक्ट मालायनि आखायाव थांगौमोन औ दा नंखायनो जोङो सेकेन्ड फर्मुलाखौ बाहायनानै UPPL आ दिनै खामानियाव फैबाय दा लोगो लोगोनो UPPL खौ अल्टारनेटिभ हिसाबै लाबाय दा बेवहाय मा जाहैबाय लिडारशिपआव माखासे दाजाबदेरनायनि गोनांथि जाबाय जायनि थाखाय जोंहा UG ब्रह्म बिथाङा जोंनि दैदेनगिरि बिथाङानो जोंनि आइडियोल'जि गासैखौबो बानायबोदों बा दैदेनबोदों दा बिथांजों लोगोसे जोंबो हाबफादेरनानै माखासे दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन आफादनि मावथिफ्रा फैनानै नैबे UPPL दोलोखौ मोजां खालामनानै BTC आव मोनसे BTR खौ सालायनो थाखाय मोनसे अल्टारनेटिभ पार्टि हिसाबै लाबोनांगो आरो बेयाव मेक्सिमाम इयुथफोरानो फैनानै लिडारशिपखौ होनांगो आरो मोनसे डाइनामिक मोनसे सिन्था लाबोनांगो बिनिफ्राय मोनसे भाइब्रेन्ट सिन्थाजों बिनिफ्राय भिजन मोनसे मोजां भिजन लानानै इयुन नोजोर लानानै राजखान्थिखौ लांदोनांसिगौ होननानै सानलायलायनायाव आंबो फैनाय जादों दा नङाब्ला एबसुनि आफादगिरि गनानै आंहा डाइरेक्ट थोंजोङै हायार इडुकेसन लानाय आरो गुबुन जायगायाव गुबुन हादोराव थांनानै माखासे खामानि मावनायनि मोनसे प्रजेक्ट आं लानानै दङमोन नाथाय हारिखौ बेबायदि अबस्थायाव गारना थांनो हाया मानोना हारियाव दिनै गोबां गोरिब गुन्द्रा दङ बिथांमोनाबो पुलिस मिलिटारिजों बुजाबोबाय सोरबा गुलि जाबोबाय दिनैसिमबो हावरिया मावरिया जानानैबो बर' हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बर' हास्थायगासिनो दङ गाबोन बर'आ माबा मोनसे मोनगोन जोंनि न'खरावबो गोजों जागोन जोंनि न'खरावबो माबा मोनसेबाबो फैगोन जोंनि बिदा फंबायफ्रा नेगासिनो दङ जोंनि बिमाफ्रा नेगासिनो दङ दिनै बर' गामि गामि गोरिब गुन्द्रा जोंनि बर' बिमाफोरखौ नुयोबा जोंनि दुखु गोसोआव बिराद मोनसे गाबखांनाय फैयो दा बैसोरनो जोङो मोनसे जास्टिस होनांगोन दा बेवहाय आङो गावखौनो हारसिं खालामनानै सानोबा जानाय नङा आं दिनै सोरनिबा थाखाय बिदा सोरनिबा थाखाय फंबाय सोरनिबा थाखाय बिमानि आङो फिसाला बेबायदि साननानैसो आङो दिनै राजखान्थियाव फैदों आरो बिथांमोननि थाखाय इसेबाबो जास्टिस होनाय एबा न्याय होनायनि खामानिखौ मावनो हायोबानो आंनि गोसो गोरबोआ गोजोनगोन आरो बिनि थाखायनो आङो राजखान्थियाव बाहागो लादों नोंथाङा पलिटिक्सआव हाबनानै दानि जे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनो हागोन सानो नामा दिनैसिम मोनसे बेनो गाज्रि खोथाया बेनो जे खुनु मोनसे सुक्तिया भारताव 100% इमप्लिमेन्ट जायाखै होननानै बुंनो नागिरो मानसिफ्रा दा थेवबो जे बिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सुक्ति खालामग्राफ्रा मोनसे बिबान थायो दा नर्थ इस्टआव गासै दासिम 28 एकर्ड जाबाय फिसा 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 एकर्ड बै एकर्डफ्रा इमप्लिमेन्ट जाजोबाखै आसाम एकर्ड 85 जादों इमप्लिमेन्ट जाजोबासै BSc एकर्ड इमप्लिमेन्ट जायासै मोजाङै BTC एकर्ड इमप्लिमेन्ट जायासै दा बैखौ नायनानै मानसिफोरनियाव अरायसम साननाय थायो जे एकर्डआ इमप्लिमेन्ट जागोन ना जाया आंनियावबो साननाय माने बेबायदि फैदोंमोन नाथाय जोङो बयबो बिबान लाबाय जेला दायित्व लाबाय जेला सुक्ति खालामबाय जेला जोङो बेखौ जेरैखि जाया मोगथाङाव महर मोनहोनांगोन आरो बेनो मोनसेल' लामा जे जोंनिखि बर' हारिया गेरेमसा हारि जानो हागोन दा बिनि थाखायनो दिनै BTC सुक्तियाव DCSP नि खोथा गैयामोन दा जोंहा हम डिपार्टमेन्टखौ मोनाखैब्लाबो DC खौ जोंहा बाहायनो हानाय गोहोखौ मोनबाय नैबे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो SP खौ जोङो एसे ट्रेन्सफार पस्टिंबाबो खालामनो हासिगोन एसेबाबो जोंनि खोथाखौ खोनासंनांगोन फाइनान्सियेल पावारखौ जों डाइरेक्ट फान्डिं मोननायनि लामा फैसिगोन दा बे गासैखौबो लानानै आरो लोगोसे 3 गाहाम इउनिभार्सिटि जायोब्ला जोंनिया इनफ्रास्ट्राक्चारा बिराद मोजां जाबाय आलादा रायजो जानायनि सिक्किम टिकिमफ्रा जोंनि गाहायाव थांजोब्बाय मिजोराम मणिपुरफ्रा जोंहा इउनिभार्सिटियानो गंब्रै जाहैगोन थाखानायजों मोनसे दोङो इन्जिनियारिं कलेज थाखाबाय आरोबाव गंनै मोनसे मेडिकेल कलेज जों मोननो हाबाय गंसे मेडिकेल कलेज क'क्राझाराव लुहां जागासिनो दङ दा बेफोरखौ लाजोबनानै इनफ्रास्ट्राक्चारा जेला जोंहा मजबुत जागोन आलादा रायजोआ इजिलि जाहैगोन दा नंखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनाया साफ्रोमबो जों एकर्ड खालामग्रानिथ' बिबानानो लोगोसे बर'नि राजखान्थि हान्जाफोरनिबो बिबान आरो सरकारखौबो जों एनि टाइम मोनसे प्रेसाराव दोननांगोन दा नंखायनो कुइकलि खामानि मावनो हानाय लामाया जाबाय पलिटिक्स औ स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बा गुबुन आफादनिफ्राय मोनसे प्रेसार होनो हायो आन्दोलन खालामनो हायो खिन्थु कुइकलि खामानि मावनांगौ जाबाय पलिटिक्स दा गाबोन जुदि UPPL आ देरहानानै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जायफोर थागोन बिथांमोनजों जुदि जों इजि एक्सेस जालायलायना खामानि मावनो हायोब्ला बा आन्डारस्टेन्डिंआव अब्ला बियो कुइकलि इमप्लिमेन्ट जागोन स' जों गोबां माखासे बाथ्रा मोन्थिनो मोनबाय आरो मोन्थिबावगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' सार दानि एक्जिस्टिं रुलिं पार्टि दंखायो जोंनि बे BTC आव नङा होमबा बे जाबाय BPF नङा होमबा स' BPF आ खेबथामसो देरहाबाय दासिमहालागै स' बिनि गेजेरावहाय 17 बोसोर बिसोर खुंबोबाय नङा होमबा स' बिसोरखौ फेजेननो हागोन ना हाया माने बे मोनसे कनफिउज आरोना हागोन ना हाया स' बेवहाय मा